बाक्सा जिल्लानि खलिहागुरि गुदि फरायसालियाव फालिदों खुंगा 15थि रंजालि बैसागु फोरबो। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोङाव थानाय खलिहागुरि गुदि फरायसालियाव खलिहागुरि लाइमोनस्रि आफादनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंगा 15थि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोनि समाव पिरपिला बिरहोनाय, हरखाब बुंनाय, सोंथि सोंनाय, खन्थाइ आवरायनाय बायदि बादायलायनायखौ लाफानाय जायो। बेनि उनाव गेवलां जथुम्मायाव बुंथिगिरि महरै बाहागो लादों लोगो फोरोंगिरि जितुमणि गयारिया, गाहाय आलासि महरै बिटिसिनि बारग' जयेन्ट सेक्रेटारि माजेन्द्र नाथ ब्रह्मआ बाहागो लायो। बे फोरबोनि हाबाफारियाव MCLA जय मुसाहारि आरो ओनसोलनि मानिजाथाव सुबुंफ्राबो बाहागो लायो। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। सिगां नोंथांमोननिसिम खुलुमनाय गोजोननाय थाबाय। आंथ' सानस'नो हायाखैमोन जे आं बे बैसागु फेस्टिभेलाव खलिहागुरि गामियाव फैनानै चिफ गेस्टसो जानानै बिबुंथि होनो मोनगोन होननानै। दा बेनिफ्राय बे आंनि फार्स्ट एक्सपिरियेन्स आरो बेखौ बेबादि बिबुंथि होनो मोननानै आं गावखौनो गाव देरगानाय मोनदों। आरो बे बैसागु फोरबोजों खुंलांनाय बायदि बायदि आयदाखौ लानानै जे बिथांमोना गामि गंसेयैनो खुंदों, बे जोबोद ओंथि गोनां। आरो जोंनि माहारिनि जिथु अरिजिनेल बैसागु बेखौ थांनानै लाखिबाय थानायनि थाखाय हयथ' बिथांमोननि बे पदक्षेपआ सहाय होगोन। आरो आं आसा खालामो फैगौ बोसोरफ्रावबो बिथांमोना गामि नङाब्लाबो खाथि खालानि गामिखौ लानानै जाहाथे बेफोरबादि फांसनखौ फोरबोखौ खुंनानै गामिनि जौगानाय, बेक्ति जौगानाय, समाज जौगानाय बेफोरबादि हाबायाव जाहाथे दावगालांनो हायो, बेखौ आं इसोरनि खाथियाव कामना खालामबाय। बाहाय मोनसे बाथ्रा दङ, बाहाय बे जोंनि बे गामियाव खुंनायनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो फार्स्टआव नाजाग्रोनांगोन जे जोंनि बैसागुनि मोसानायनि अंगि भंगि, जानजि सोनाय, आगान होनाय बेफोर जाहाथे जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोनहा बेफोरखौ मोनसे वार्कशप बानायनांगौ, सेमिनार खुंनांगौ, जाहाथे जोंनि मोसानाय, खननाय, दामनाय देनायफ्रा साफ्रोमनाबो एखे जायो। बबे गानाव बोरै मोसानांगौ बेफोरखौ बिथांमोनहा सुबुरुन्थाइ होयोब्लासो बे जिनिसा मोनसेयैनो जानानै थांगोन। आदारवाइज बिदिनो मोनफा मोनफा गामियाव खुंनानै बिदिनो बैसागु मेथाइजों मोसायोब्ला बे जोंनि हारिमुखौ डेभेलप खालामनाय जानाय नङा। बे जास्ट माने बैसागुखौ रंजानायल' जागोन। दा जोंहा मोनसे उद्देश्य थानांगौ, जोंनि बे हारिमुवा जाहाथे बुहुमाव, जेरै असमिया बिहुगिरा नै दाख्लिसो गिनिस वर्ल्ड रेकर्ड बुकआव हाबबाय। दा जोंहाथ' निजस्व खेराइ मोसानाय दङ, बैसागु मोसानाय दङ, रोनसोन्द्रि मोसानाय दङ, जेरै बर' हिन्जावफ्रा दाहाल थुंग्रि लानानै जुद्धआव थांनायनि मोनसे लाहार फाहार जानाय बादि मोसानाय, बेफोरनि जग्रब मोसानाय, माने टारगेट लानाय, बेफोर जोबोद नायनो मोजां। दा बेफोरखौ जुदि जोङो एक गदै बर' हारिमु आफादा, दुलाराय बर' हारिमु आफादा मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै सेन्ट्रेलि जों जुदि मोनसेयैनो मोसानानै जुदि बेखौ 11,000 केन' 12,000 13,000 ज' मोनसे फिल्डआव जुदि खुङोब्ला हयथ' जोंनि माबाया बे दाख्लिसो 13-14 मोननायनिख्रुइ आरो साबसिन जाबावगोन होननानै आं आसा खालामो। दा जोंना बेनो मोनसे हारिमु आफादनिफ्राय, दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय मोनफा मोनफा एरियायाव सेमिनार खुंनांगौ, ओमफ्राय सेन्ट्रेलि मोनसे प्लेटफर्म खालामनांगौ, जेराव साफ्रोमबो जाहाथे बादायनानै गावनि रोंगौथिखौ जे जिनिसा नंगौ बेफोरबायदि मोसानानै रोंगौथिजों देखायनानै सिलेक्सन जानानै बेफोर सिलेक्टेड मोसाग्राफोरखौ लानानै बिश्वनि दरबाराव जोंनि हारिमुखौ आवगायलांनांगौ, बेनो। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन।
मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhD नि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।